दिनै बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिसायख'जानाय आफादगिरि बिबानगिरि बिथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारि आं दा दंफैयो गुवाहाटी नोगोरमानि बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावखुलियाव बेहाय बिबानगिरि आफादगिरि बिथांमोना दंफैयो दसे समनि उनावनो समायखिरा लानाय हाबाफारिया बेहाय जागायगोन आरो गिबि खेबनि थाखाय 22 फेब्रुआरियाव बे बिसायख'थिया जागायदोंमोन आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिसायख'जानाय आफादगिरि बिबानगिरि बिथांमोना समाय लागोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै दिनै गपिनाथ बरगयारी गाहाय नेहाथारि महरै नीलकान्त गयारी बिथांमोना समाय लागोन गुवाहाटी नोगोरमानि बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावखुलियाव बानजायदों दिनै समाय खिरा लानाय हाबाफारिखौ दा भिजुअल्स देखायगासिनो जेराव बिथांमोना सफैबाय दसे समनि उनावनो समायखिरा लानाय हाबाफारिया बेहाय जागोन आरो मख'जाथावनादि बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थिनि दारै आफादगिरि बिबानगिरि सायख'नाय जादोंमोन 22 फेब्रुआरियाव आरो दिनै मार्च 8 मार्च दिनै रबिबार दिनै बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिसायख'जानाय आफादनि आफादगिरि बिबानगिरि बिथांमोना समाय लागोन आरो बिथांमोना दा दसे समनि थाखाय दंथ'यो दसे समनि उनावनो बेहाय समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन आरो गावनि बिबानखौ लागोन आफादगिरि आरो बिबानगिरि बिथांमोना दाब दाब जायगानिफ्राय सफैनानै दंफैयो बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोना ओरै बिबानगिरि बिथांमोना जनानै दङ दा दिनै आफादगिरि महरै गपिनाथ बरगयारी बिथां लेङाइ आफादगिरि महरै कमलाकान्त मुसाहारि बिथां आरो डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथां आरो नीलिमा बसुमतारी बिथाङा दिनै समायखिरा लागोन आरो भिजुअल्सखौ देखायगासिनो जेराव बरायनाय जादों गोदानै बिसायख'जानाय आफादनि आफादगिरि बिथांखौ बरायनाय जादों गपिनाथ बरगयारी बिथां आरो गाहाय नेहाथारि महरै नीलकान्त गयारी बिथांमोना दिनै समाय लागोन बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावखुलियाव दिनै बानजायदों बे हाबाफारिखौ